बयनिबो थाखाय गोजोनथाव खौरां लोगोफोर नोंथांमोननो सोरनोबाफोर बेफोरबायदि ओंखाम खुरनाय एबा फोसाबस्रांनायनि थाखायहाय प्रयजन जायोब्ला दिनैनिफ्राय हायनारि केटारिं ग्रुप दानाय जाहैबाय। दा बे हायनारि केटारिं ग्रुपआ अबेनि आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों लाबोगासिनो दंखायो। ओरैबायदि जायो हाबाफ्राव जेनेबा गामियैनो ओंखारनानै मावोब्ला मबेबा समफ्रावहाय माने खामानि जोबस्लाबियावनो सोरबा बायदिया ब्लडबो थांनानै होयो, ओमफ्राय ओरैहाय खामानिया दिन्दां थाबाय बेफोरबायदि जायो आरो। मानो होनना बुङोब्ला केटारिं ग्रुपखौ लायोब्ला हाबा बायजासे एबा जिखिजाया प्रग्रामा जाया मानो खामानि जोबजासे मावनानै होबोनो गोनां जाहैयो आरोखि। दा मानसि ओंखारनानै मावोब्ला बेफोरबायदिनो जायो। अबेबा समावहाय हाबा बायस्लाबियावनो ब्लडबो न'आव थांनानै थाहैग्रा सर'बो दङ आरोना, खामानिफोरखौहाय खायफा एसे बानाय मोननानै। दा बेबायदि समयसा जायो आरोखि। दा बेनिखायनो ओरैबायदि सुबिदासै दायो जेरैबो केटारिं ग्रुप दाजोबबाय। दा बे केटारिं ग्रुपखौ लादो, आरामसे नोंथांमोना गावबा गावनि हाबा एबा मिथिं दावथिं एबा बार्थडे जिखिजाया जा प्रग्रामानो जाया मानो आरामसे नोंथांमोना नोंथांमोननि खामानिखौहाय साक्सेसफुल मावनानैहाय बे प्रग्रामखौहाय माने जाफुंहोलांनो हागोन आरोखि। स' लोगोफोर गोबाव खालामालासिनो बे हायनारि केटारिं ग्रुपआ अबेनि नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां, ओमफ्राय प्रयजन जायोबाथाय डाइरेक्ट कन्टेक्ट खालामदो, रायज्लायहरदो, आरामसे लानानै थांदो आरोखि। खुलुमबाय, आं राङिजरा हायनारि केटारिं ग्रुपनिफ्राय बुंदों। साफ्रोमबो एसके बड' चेनेलखौ नायनो मोजां मोनग्रा नोंथां साफ्रोमनिसिमबो आंनि खुलुमनाय एबा मोजां मोननायखौ आङो जोंनि राङिजरा केटारिं ग्रुपनिफ्राय बावहरग्रोनाय थाबाय। जोङो दिनैहाय राङिजरा ओनसोलनि एबा गामिनि साफ्रोमबो बेबायदिनो मावनो दांनो गोरों जोङो आइजोफ्रा मोनसे थांखि लानानै बे ग्रुपखौहाय जोङो बानायनाय जादों। जोङो माबायदि जोङो बेबादिनो न'खरफोरखौ खांनायाव माबायदि हेफाजाब एबा सहायखौ मोनगोन साननानै जोङो बेबादिनो ग्रुपखौ लानायनि गेजेरजोंहाय जोङो रायज्लायनानैहाय जोङो बे हायनारि केटारिं ग्रुपखौ जोङो दानाय जादों। बिनिखायनो सोरनिबाफोर हाबाफ्राव एबा बार्थडेफ्राव एबा मिथिं दावथिंफ्रावहाय ओंखाम खुरनो नांगौ जायोब्ला जोंनि बे राङिजरानि हायनारि केटारिं ग्रुपखौहाय कन्टेक्ट खालामनानै लिंहरनो हागोन। जोङो कन्टेक्ट नाम्बारा बेनारावहाय होनाय जाखादों। बेनिखायनो साफ्रोम नोंथांमोननिसिम खावलायहरनाय थाबाय जोंनि बे हायनारि केटारिं ग्रुपखौहाय कन्टेक्ट खालामनानै लिंहरनो थाखाय। हाबाफ्रावथ' बेफोरबायदिनो हिन्जाव गोदानफोरखौहाय मोसानानैबो बरायनो गोनांथि जायो। नोंसोर जेनेबा हिन्जाव गोदान मोसानानै बरायनायनि सायावहाय माबायदि एक्टिभिटिस दं एबा माबायदि गोसो गुदुं जेनेबा? बेखौथ' जों एक्सपार्टखा, बरायखायोखा मोसानायाव एक्सपार्टजोबखा। दा निस्सय खोनाबाय रायजो राजा नोंथांमोन हायनारि केटारिं ग्रुप दिनैहाय बेबायदिनो राङिजरा गामिनिफ्राय गोबांथार मावनो दांनो गोरों आइजोफोरा मोनसे बेफोरबायदिनो गथ' गथाय फोरोंलांनायाव एसे हेल्प जाथों होननानै दिनैनिफ्राय गोदानै केटारिं ग्रुप दानाय जाबाय। दा बेनिखायनो हाबा एबा मिथिं दावथिं जिखिया ओंखाम खुरनायनि प्रयजन जायोब्ला नै ओरैहाय ओरैबायदि साखाफारा जानानै दंजोबो, मोखां दानाय बयबो लिंहरनो हागोन। दा गोजोनथाव खौरां। ओमफ्राय फाइनान्सियेलनि बेलाखौहाय बिथांमोनजोंनो कन्टेक्ट खालामनानै रायज्लायनो हागोन, गोजान खाथि डिसटेन्स गासैखौबो ने। औ, ओमफ्राय दा बेबायदि नै रेडि फुरा बेबायदि बेनार खालामजोबखाबाय, कन्टेक्ट नाम्बाराबो बेयावनो दंखायो। नै मावनायफ्रावथ' एक्सपार्टजोबखा। ओमफ्राय नोंसोरो जेनेबा ओंखाम खुरनायल' ना बिनि गेजेरजों संनायफ्रावबो बाहागो लागोन नामा जेनेबा? लाथ'ला, अनलि ओंखाम खुरनाय, मोसानानै हिन्जाव गोदान बरायनाय। औ, दा नोंसोरो बेसेबांसो मेम्बारफोर दं बेवहाय? टटेल खैजोनसो दं? 30 दङ। दा 30 जन मेम्बारफोर दं आरो नै बेयावहाय। नै नायनानै लादो, नै फुरा एक्सपार्ट जोबखा नै मावनायावहाय। आं उन सिगां दिन्थिनि, नै फुरा स्ट्रं जोबखा दै। आं राउन्ड गिदिंखानायसै, नायनानै लाजोबदो बेबायदि आरोखि। बिराद एक्सपार्ट जोबखा मावनाय दांनायावहाय। एक्सपार्ट जोब दा? दा निस्सय नोंथांमोनानो नुदों। दा बयबो कन्टेक्ट खालामहरनो हागोन। दिनैनिफ्राय हायनारि केटारिं ग्रुपखौ दानाय जाबाय नै।